हाय लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान जबनि खबर लाना फैदों बे जबा जाहैबाय क'क्राझाराव जागोन बेसिकेलि दा आं बेसिकेलि बे मोनसे एनजिअ आरोखि ना एनजिअ मानसि नांगौ जाना फैदों आरोखि ना जायफोरा +2 एबा जायफोरा ग्रेजुवेट बेफोरो एप्लाइ खालामनो हागोन स' नटिफिकेसनखौ नायदिनि नटिफिकेसना बेनो आरोखि ना एनजिअनि नामा जाहैबाय सरकारि नेरसोन होनना बुङो बेनि फुल फर्मआ जाबाय नर्थ इस्ट रिसार्च एन्ड ससियेल वार्क नेटवर्किं सुंद'यै नेरसोन होनना बुङो बिनि अफिसा क'क्राझारावनो दङ गोजोनदेरा भिलेज खामगुरि पिअ सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट क'क्राझार मर एड्रेस दङ दा बेवहाय होनदों आरोखि ना बेहाय 12टा भेकेन्सि दं गासै कमिउनिटि मबिलाइजाराव 10टा बेयो +2 जागोन आरोना जेनेबा H.S Pass जागोन प्लास कम्पिउटार थानांगोन प्लास एक्सपिरियेन्स जायफोरा एनजिअ एक्सपिरियेन्स दङ बेफोरनि थाखाय प्लास पइन्ट आरोना जादा बांसिन चान्स दं आरो सेलेक्ट जानो थाखाय ओमफ्राय सेलारिया बुङो जाहैबाय 1,20,000 मान्थलि एनुवेल 1,20,000 बा मासाव बिदिनो 10,000 आरोना बाट ये नेगोशियेबल होनदों आरोना नेगोशियेबल जेन'बा सोरहाबा एक्सपिरियेन्स दङ एक्सपिरियेन्स गोनांफोरनि थाखाय बिदिनो बारायगोन आरोना 10,000नि बारा जागोन बिदिनो 14-15 जानो हागौ आरो बिदिनो ओमफ्राय सेकेन्डआ जादों एडभकेसि एन्ड लियासनिं अफिसार बेहाय मोननै भेकेन्सि दङ जायफोरा बे डिग्री पासनि थाखाय आरोना डिग्री पास जायफोरा डिग्री पास प्लास कम्पिउटाराव खामानि मावनो गोरों कम्पिउटाराव एसे एक्सपार्ट आरो ओमफ्राय बेबो एक्सपिरियेन्स गोनांफोरनि थाखाय प्लास पइन्ट आरोखि ना जायफोरा एक्सपिरियेन्स दं बियो चान्स दं आरो लाखिजानायनि सेलेक्सन जानायनि बांसिन चान्स दङ ओमफ्राय सेलारिया बेना जाहैबाय 1,80,000 बियो डिभाइड खालामोबा 15,000 थायो आरो मिनिमाम 15,000 मान्थलि ओमफ्राय बियो नेगोशियेबल होनदों जायफोरा एक्सपिरियेन्स गोनां बेफोरनि थाखाय नेगोशियेबल 20-18 थांगोन आरोना जायफोरा एक्सपिरियेन्स दङ थाखाय गर्ल्सफोरनि थाखाय इनकारेजिं होनदों आरोना गर्ल्सफोरखौबो इनभाइट खालामदों गर्ल्सफोराबो खालामनो हागोन ओमफ्राय माबोरै एप्लाइ खालामनांगोन होनना बुङा बिथांमोना एप्लाइ खालामनो गोसो सिभि खालामदो सिभिखौ मोजां एट्राक्टिभ मोनसे सिभि खालामदो सिभि खालामनानै इमेलजों सेन्ड खालामबानो जाबाय बेहाय इमेल होनाय दंखायोलाय nerswn@gmail.com नङाबा डाइरेक्ट अफिसाव थांनानैबो हार्ड कपि हैनो हायो आरोखि ना सिभिखौहाय अफिसनि एड्रेस दंखायो अफिसनि एड्रेसाव डाइरेक्ट थांनानै हार्ड कपिखौ जमा खालामहैबानो जायो आरोखि ना लास्ट डेटआ जुलाइ 31 सानडेल'सै साननैनि सिगां हैनांगोन आरोना उनाव हैबा जानाय नङा स' बेसिकेलि बियो मोनसे एनजिअ आरोखि ना एनजिअ जेनेबा बियो पाब्लिकनि थाखाय खामानि मावदों बेहाय बुंनाय दङ the applicant must have a strong commitment to work for the poor and marginalized section of society residing in difficult terrains. The candidate with relevant experience of working with the NGO, CSO, BO will be given preference. जायफोरा NGO बेफोर अर्गानाइजेसनाव मावखांनाय आरोना बेनि थाखाय चान्स होगोन होनना बुंदों बांसिन The selected candidate will be placed in different Lower Assam district and Garo Hills of Meghalaya. Basically, नर्थ इस्टआवनो खामानि मावदों नालाय सेलेक्सन जाखांनायनि उनाव दस्रा पस्टिं जागोन आरोखि ना आसामनि लवर आसामनि डिस्ट्रिक्टआव पस्टिं जागोन ओमफ्राय गार' हिल मेघालयावबो पस्टिं जागोन होनना बुंदों जाय बिथांमोना मावनो गोसो बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन 31 जुलाइनि सिगां स' नोंथांमोना चेनेलाव फार्स्ट टाइम फैदोंबा साबसक्राइब खालामनानै ला आं बेबायदिनो गोदान खना खनलानिफ्राय आङो जबनि इनफरमेसन बुथुमनानै होबाय थायो स' गोजोन्थों बेस्ट अफ लाक